लोमसावजानाय गामिनि सुबुंफोरखौ पुलिस बिफान एबा दैदेनगिरि रावबो मेगन होआखै। रामधन दिखारि पन्चायत नांजाबनाय गोबां बर' गामिफोरा दैजों लोमसावजादों। देग्लाय बोसोरनि देरसिन दैबाना। रायजो राजानि गोबां दुखु आरो खस्थ'। रायजो राजाया गावनि न'आव गोजोनै ओंखाम बोथिसे मोनजानाय नंला नामा? सोर नायसनगोन दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरखौ? मोसौ मैसो बोरमा दाउ अमा खानो दोननो जायगा गैयि जानानै दङ। धेमाजि जिल्ला जनाय रामधन दिखारि गामि पन्चायतनि जामुगुरि, थुरिबारि, मलान, मासगाव, उलुनि जानफा गोबां गामिफोरा दैबानाजों लोमसावजानानै भुगिनांनानै दङ। थारैनो बे दैबानाखौ मोनथिनाय बायदिब्ला देग्लाय बोसोरनि देरसिन दैबाना होननानै फोरमायदों। नागारनो रोङै अखा दामब्रा जुब जुब हानायनि जाहोनाव दिखारि दैमानि लोब लोब देरबोनायाव दिनै गासै गामियावनो दैबानाया लामा दालां सेफायनानै थांलाय फैलाय खालामनायखौबो गोबां खस्थ' खालामनानै होदों। बे समाव गोबाव सम रायजो जाबोनाय दैबानाजों भुगिनांनाय सासे सुबुङा मा बुंदों जनायनिफ्राय खौरांगिरि बड'लेण्ड बुब्लिनि गौतम बसुमतारीनि हेफाजाबजों मिथिना लानि। नंगौ, थांनाय सानथाम सानब्रैनि सिगांनिफ्राय जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां बर' गामिफोरा दैजों लोमसावजादों। बे समाव दङ आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रामधन दिखारि गामि पन्चायतनि माखासे बर' गामिफोरा दैजों लोमसावजादों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ माखासे थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। नंगौ, बे समाव बाथौ मन्दिर लोगोसे दंखल गासिबो सब लोमसावजाजोबदों। बहुद दुखुनांथाव। बे समावबो पुलिस प्रशासना दिनैसिमबो नायफैयाखै होननानै गामिनि मानसिफोरा बुंदों। बे समाव आंजों लोगोसे आदै सासे दं। बे आदैनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन। आदै, अखा हानाया सानबेसे जाखो बेयाव? अखा हानायाथ' दिनै 6 दिनसो जाबाय। दा 6 दिनसो जानायाव दा दिनै दैया एसे राननो हमदों, रानदों दिनै। ओरैनो मा उसुबिदाजों भुगिनो गोनां जादों? उसुबिदा जोंहा बांसिन उसुबिदा जोंनिया लोंनाय जानायनि थाखाय उसुबिदा। माने जोंना टिपकला गासैबो लोमजोबनानै दङ, ओंखायनो जों दै लोंनायनि थाखाय जोबोद उसुबिदा जानानै दङ। आरो संनाय जानाया माबोरै खालामदों? संनाय जानायाथ' एखमबा अरदाबाव अर जरायनो हायो, एखमबा हाया, एखमबा बोथिसे संनायखौनो बोथिथाम बोथिब्रैबो जानांगौ जायो। फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनो? बिसोरथ' एखेबारे थांनो हायाखै, उसुबिदा लामा खामानि। दैदेनगिरिफोर सासेबो नायफैयाखै नामा दिनैसिम? गैया दिनैसिम। नोंथांमोना जि फैबाय नोंथांमोनखौल' दा बर्थमान मोनदों आरो। बेसे जाखो ओरैनो अखा हानाया? अखा हानाया 6-7 दिनसो जाबाय। गामि ओरैनो गंबेसे दं? गामियाथ' बेयाव जोंनो बेबायदि दै लोमग्रा ओनसोला 20 खानसोनि सायावसो जानांगौ, सिङाव जाया। माने जोंनि बे ओनसोला गासैबो दै ओनसोल आरो। बे समाव सरकारनिसिम मा खावलायनो सानो? सरकारनिसिम खावलायनो सानो बिथांमोना अननानै जों बे गैजारोङिफोरनो बा जोङो लोमसाव जानाय जायगानो सरकारा अननानै माबा मोनसे जुदि होयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो। बेवहाय गासै गंबेसे गामियाव बांसिन दैजों लोमसावजादों? बे 20 खान गामियानो, 20 खानसो बिनि सायावसो जानांगौ, खिन्थु सिङाव नङा आरो। गासैबो गामियानो 20 खाननि सायाव गामिया गासैबो बिदिनो जों जेनेबा जों दा दङ।